आंथ' नाजानाया जोबोद मोजाङै नाजादोंमोन नाथाय आं आंनि हास्थायनाय बायदिखौ मोननो हायासै आंथ' सानदोंमोनबा आङो 95% मोननो हागौमोन नाथाय आङो दा 89%ल' मोननो हाबाय आरो आं सानफ्रामबो बेलासिनि 4 रिंगा 30 मिनिटनिफ्राय जागायनानै मोनानि जेनेबा 9थायाव ओंखाम जाबाय ओमफ्राय बिनि उनाव 12थासिम फरायोमोन ओमफ्राय फुङाव आङो 5:30 सिखारोमोन ओमफ्राय बिनि उनाव 9थानिफ्राय स्कुला स्टार्ट जायो नालाय आं 8:30सोनिफ्राय स्कुलाव थाङोमोन ओमफ्राय आं जेबो टिउसनबो लानाय जायाखै आरो आं जिउआव सासे मेकानिकेल इन्जिनियार जानो सानो आङो गोजोननाय मोनदों जेनेबा आंनि गथ'आ आंनि नाजानायावनो इसिबां अल आसाम बड' मिडियामावदि इसिबां पारसेन्ट लानानैबाबो उथ्रिसार जानो हादों आंहा गोजोननाय दं आङो बे गथ'आ 8.5 बोसोरावनो बिफा गोमाजानाय आं हारसिंनो बिमा आं हारसिंनो बिफा आं जोबोद नाजाखायोमोन आरो आंनो फोरोङोमोन आरो जेनेबा आं उन्दैनिफ्रायनो आंनो खस्थ' खालामनानै फोरोंबोदों खुनु टिउसन गैया जेबो रावनिबो माबा गैया ओमफ्राय आङो क्लास 8सिम उलुबारियावनो फोरोंबोदों बिनि उनाव नैबेयाव सुबिदा बायदि आंनि टिउसननि फेसिलिटिखौ नायनानै आं बेयाव जोंमायाव फैनानै आं टिउसन खालामबाय प्लास गथ'खौ फोरोंदेरबाय आरो आं बे टिउसनजोंनो गथ'खौ बे जोंमायाव होनाय जादों आरो बिदिनो गिदिर मानसि जाजानो लुबैयो गिदिर मानसि जानायजों लोगोसे जोंनि बे बर' हारिखौबो मोजां खालामलांनाय बयखौबो अनसायलांनाय जे जों सानसे मोजां जानो हायोबा जों बयखौबो अनसायनो हायो बेबायदि आरो गासिबो उन्दै गथ'फ्राबो आंनि फिसाफोरबायदि जानो हायो जे आंनि फिसायाबो साक्सेस जानो हायो बेखौनो आं लुबैयो।